जिल्लानि गगामु खालामनि सिङाव थानाय से नं बैजेन्तिपुर गामिनि थागिबि रनेन बसुमतारी आरो होखाराय जानबुं नं 9864999851 नंगन बैजेन्तिपुर जिपि responsibility and understanding, very good party. The government of parents, dairy and बाब्रे बा आरो बर' हारिनि गेजेराव सासे इंलिश मेकार बबेनि इंलिश थाइलेण्डनि इंलेण्डनि अस्ट्रेलियानि नोंथांमोना नोंसोरनो नायनानै लादो नैबे इंलिश मेकारखौहाय we want votership, no votership, no rest. Do or die for votership. Votership divide GDP 50-50. बर' हारिनि गेजेरावहाय राजा जागोना बासिया जोबनो गैलि नामासै बिथांनि नोजोराव आंथ' नायनानै सानो 20 लाख थाखा ज्राव गारनानै होयोब्लानो बिथाङा बर' हारिखौबो responsibility and understanding माबायदि बर' बेखौबो सिनायनाय नङा बायदि नुयो and the government of parents मोजाङै नायनानै ला new political party and माबायदि इंलिश social मेकार science and economics freedoms and बिटिआरखौलाय इसोर साबेसेयाथो central रानलायनानै लानो government import the support and protection गासैबो राजा जाजोबब्लालाय बोरै जानो माबायदि बर'नि रायजो जाखो सोरबा सासे मोजां लिडार जाहैब्लाबो बेखौबो सैया गाज्रि जाबाथ' गाज्रि जाबायखासै आरो बेखौथ' and according to article 22 अब्ला of the जोङो constitution every person has fundamental rights to be defended by a law. बर'नि रायजोआ मा Article जायो 29A of the आंनि constitution मथेब्ला बर' रायजो मोननायजों places संसार the state to जोबबाय provide law to incident whose बेफोरबायदिसो जागोन नामाथाय सानदों आं due to poverty or other. Why not votership? Why not pension? anyway दोननोसै लोगोफोर भिडिअखौ आं बेयावनो बुजिग्राफ्रा बुजिखाबाय आरो बुजिरोङिफ्रा बुजिरोंखानायबो नङा एसेनोसै बाय लोगोफोर